Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय आं गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेरावहाय लानानै फैदों मानो होनबा क्रिसमासनि गोदान कालेक्सन सफैदों दख'ना थ' बेखौनो नोंथांमोना आङो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जादों जायफोरा पसन्द जायो आंनि दखानावहाय फैनानै लांफैनो हागोन आरो सोरनो नांगौ आंनो अर्डार खालामनो हागोन मोनगोन आंनियावहाय कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरोना थ' दायो आं नोंथांमोननो मोनफा मोनफाहाय शेयार खालामगोन आरोना फुवारनानैहाय दख'नाखौ देखायगोन मोनसेल' कालार आं देखायगोन खिन्थु मोनसे डिजाइनखौहाय मोनसे कालारखौ मोनसे डिजाइनाव मोनसे देखायगोन आरो आं गासिखौबो फुवारनानै आं देखायजोबा मानो होनबा एखे डिजाइनखौथ' आरो मानोथो मोननै मोनथाम देखायनो मानो होनबा कालारखौ मोनखागोन आरोना आंनियाव दायो आं शेयार खालामलांबाय थानोसै आरोना जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट मोनो आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना दख'ना गोदान ओमफ्राय सादोर गोदानबो सफैदों आरोना मास्राइसनि पटमि सोंनानै इन्दि दानाय फास्रा बे ओमफ्राय आरो सिम्पोल प्लेन गिर्जाफोराव लानो मन्दिरफोराव लानो नोंथांमोना लांफैनो हागोन आरोना जा बरिया बरिया गोदान कालेक्सन आरोना थ' बिदिब्ला आं नोंथांमोननो मोनसे डिजाइनखौ मोनसे देखायलांसै आरोना नायलांबाय थादो दायो नै दख'ना गोदान कालेक्सन आरोना नै बियो येल्ल'आवहाय पिंक आगर वाइट माबानाय जा बरियाखा आरोना नै बेबो गोदान कालार जा समायना बेबो जा समायना आरो पार्पल डार्क जायफोरनो नांगौ थाबनो फैदो आंनि दखानाव लांफैदो मानो होनबा थास्लाबखाया आरोना दख'नाया सफैबानो जोबखायो दख'नाया नै जेसांखिनि दोङो बेयो गोदान कालार आरोना गोदान कालेक्सन नै बेबो पिच कालारबो मोनगोन आरोना नैबे डिजाइनखौहाय ओमफ्राय ब्लुबो मोनगोन कालारा दं आरोना बेलेग दङ नै जा बरिया दं आरोना नै बे जाहैबाय झुमका आगर आरोना नै झुमका आगर ओमफ्राय बेनि लटासबो नङा मा बिबार होनगोन बेखौ बिनि आरोना ओमफ्राय नै बेयो चक्लेट कालार ओमफ्राय नै बेयो जा बरिया बे मुथुका कालार थिं दं आरोना ओमफ्राय इथिंबो दं दख'नाया एभेलेबल नै बे दङ ओमफ्राय कालारनि दंबावो आरोना मेहेन्दी कालार दायो आङो नै बे कालारखौहाय बे गोदान कालार आरोना थ' बेखौ आङो फुवारनानै देखायनोसै आरोना आं गासै कालारखौबो आङो फुवारनानै देखायजोबा मोनसे डिजाइनखौ मोनसे कालारहै आङो फुवारगोन आरोना नैबे डिजाइनखौ बे कालारखौहाय आं फुवारनानै नोंथांमोननो देखायगोन आरोना थाबनो लांफाय आरोना मानो होनबा एभेलेबल नङा दख'नाया क्रिसमासनि बहुद खम आरोना दायो आरो गोदान डिजाइन बांसिन गोदान डिजाइनबो सफैला आरोना बरिया बिबारा जा मोजां दा बरियानि दख'ना गाइस नुदों ओमफ्राय साद्रिया पुरा वाइट आरोना सादोराव बेयाव दख'नायावबो वाइट ग्रीन होनाय दं आरोना ओमफ्राय बेयाव साद्रियावबो ग्रीन सोंनाय दं आरोना एप्पल कालार बरिया आरोना बेबो समायनाखा येल्ल' वाइट आरोना गल्डेन वाइट बे डिजाइना बहुतटा कालार मोनगोन आरोना ग्रीन मोनगोन येल्ल' मोनगोन पिच कालार मोनगोन बेयो गोदान कालार आरोना जा बरियाखा बाथ' कालार पेरट कालार बाथ' कालार जा समायनाखा बे डिजाइनाहाय मोनथाम कालारनि मोनगोन केरन कालार मोनगोन वाइटआवहाय ओमफ्राय पिच कालार मोनगोन ओमफ्राय नैबे बाथ कालार मोनगोन आरोना मोनथाम कालारनि मोनगोन आरोना बेखौहाय थाबनो लांफैदाव जा समायनाखा दख'नाया कालार मोजांबाथाय थाखाया आरोना थाबनो जोबो इउनिक कालार आरोना जा समायना बिबार फिसा माबो बोग्रि बिबार ना मायबा मोनसे होनगोन आरोना बेखौ जा समायनाखा ओरैबायदि अन्थावथाव मोदोदो जा समायना नुखागोन आरोना नैबेनि साद्रियाहाय जा समायनाखा आरोना पिच मा कालार होनगोन बेखौ जा समायना बरियाखा आरोना कालाराहाय थ' थाबनो लांफै नामारनो भिडिअ होनायनि गेजेरजोंनो स्टेटास होबानो जोबखागोन आरोना भिडिअ नुस्लाबखाया नैबे जाहैबाय पार्पल जायफोरा पार्पल मोजां मोनो
सिख्लाफोरनि थाखाय फेभरेट आरो ना पार्पलानो नै सिख्लाफोरनि थाखाय पार्पलानो फेभरेट जा समायनाखा बे मोनसेल' पिस आरो ना कालाराहाय बिनि बहुतटा कालार मोनगोन डिजाइन मोनगोन आं मोनसे डिजाइनखौ मोनसेल'सो आङो देखायदों आरो ना मानो होनबा खननो डिस्टार्ब जायोना मोनसे डिजाइनखौथ' आरो मानोथो खननै खनथाम देखायनो ओमफ्राय कालारखौ मोनगोन आरो ना नोंथांमोना समायना जायो फट' लानाय भिडिअ'खौ मास्राइसनि आरो ना इफोर फालिया जा बरियाखा आं माने फुवारनानैहाय देखायबाय थाला आरो ना मानो होनबा बुहुत थनफिननो मानो डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो आं सायावहाय देखायनोसै आरो ना ओमफ्राय नैबेबो वान कालारावनो गिर्जाफोराव लानो थाखाय मास्राइसनि ओमफ्राय नैबेयो पटमिजों इन्दि मेचिन मेड आरो ना नैबेदोंहाय ओमफ्राय नैबेदों पटमियाव इन्दि दानाय आरो ना ओमफ्राय नैबे वाइटआव वाइट बाटारफ्लाइ आगर ओमफ्राय नैबे वाइटआव पिंक ओमफ्राय वाइटआव गल्डेन ओमफ्राय नै गल्डेनजोंहाय पिंक मिक्स आरो ना इयो बेबो बाटारफ्लाइ आगर आरो ना सब गोदान डिजाइन थ' जायफोरनो नांगौ थाबनो लांफैनो हागोन आरो ना आंनि दखानावहाय फैनानै ओमफ्राय बियो पटनि सोना इन्दि दानाय आरो ना मेचिन मेड समायनाखा नैबेयो वाइटआवहाय गल्डेन एन्ड पिंक आगर आरो ना बाटारफ्लाइनि गिर्जा मन्दिरफ्राव लानो थाखाय जा बरिया आरो ना बेबो येल्ल' ओमफ्राय पार्पल जा समायनाखा बियो कालार मोनगोन आरो ना बहुतटा आं मोनसे डिजाइनखौहाय मोनसेल' देखायगोन आरो ना कालार मोनगोन बेबो मोनसे डिजाइन बेयो बाटारफ्लाइ आगर बाटारफ्लाइजों लोगोसे फिसा आगर एरना होनाय आरो ना समायना बेबो पार्पल एन्ड पिंक समायना नुदों आलायना होजोब्बाय आरो ना नै दख'नाया जेसांखिनि गोदान माल सफायदोंमोन आं नोंथांमोननोहाय शेयार खालामबाय जायफ्रा पसन्द जादों आंनो स्क्रिनशट मारिनानैहाय हरनो हागोन वाट्सएप खालामनो हागोन दायो माने दख'ना गोदान माने सिगांबो जेसांखिनि लाबोदों जोबखादों माने भिडिअ होयिनि सिगांनो स्टेटास आं माने वाट्सएपआवहाय स्टेटास होयो नालाय ओमफ्राय फुरा जोबखायो आरो ना थ' जायफ्रा पसन्द जादों थाबनो माबा खालामदो आरो ना लांफैदो दखानावहाय फैनानै ओमफ्राय साद्रिफोराबो बुहुत मास्राइसनि आरो ना आं दायो देखायनायाहाय मास्राइसनि बुहुत मोजां खम प्राइसआवनोहाय मोनफैदों आरो ना थ' गिर्जाफोराव लानो मन्दिरफोरावहाय लानो थाखाय थ' बिराद बरिया आरो ना गुरैहै दिनैनि भिडिअ'हाय दख'नानिमोन नोंथांमोन आं जेसेहाय शेयार खालामबाय गासैखौबो आं माने बेखेवनानै आं देखायजोबासै आरो ना मानो होनबा मोनसे डिजाइनखौहाय मोनसे कालार बिदि देखायदों आरो ना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जायफोरा नायदों नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो ना बिदिनो आं गोदान कालेक्सन नोंथांमोना आं शेयार खालामबाहाय नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसनखौ मोननो हायो बिनि थाखाय आरो ना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'सै ना बाय बाय